MP जयन्त बसुमतारिया दिनै बदझरनि टिपकाइनि सुखनजरा गामिनि लामा दालां आरो फरायसालिफोरखौ नायगिदिंफैदों। क'क्राझार जिल्ला बदझर मुखुमानि टिपकाइनि बेन्दोंआव थानाय सुखनजरा गामिनिफ्राय टिपकाइयाव थांग्रा दैसानि सायाव दंफांनि दालांजों लोगोसे सुखनजरा गामिनिफ्राय रेल दालांनि साखाथिजों खांख्राइबारि गामिजों फोनांजाब खालामनो गोदानै दालां आरो लामा खालामनो थाखाय 1 नं क'क्राझार लोकसभानि MP मानगोनां जयन्त बसुमतारि बिथाङा नायगिदिंफैदों। मख'नो गोनांदि बदझर हालामनि गोबां लामा सामा आरो दालांफोरा गोग्लैसोनाय मोनसे थासारियाव दंमोन बदझर ओनसोला, नाथाय दा मोनसेनि उनाव मोनसे बिटिआर सरकारनि बानजायनायाव लामा दालांफोरा जौगानायनि बिथिङाव नुबोगासिनो दं। थिग बिदिनो दिनै 1 नं क'क्राझार लोकसभानि बियाबनि MP जयन्त बसुमतारि बिथाङा सुखनजरा गामिनि दालां लामा आरो खांख्राइबारिजों फोनांजाब लामा दालां आरो सुखनजराजों थांग्रा लामाफोरनि थासारिखौ नायगिदिंफैना ओनसोलनि सुबुंफोरजों रायज्लायफैना जेंनाफोरखौ बोस्रांनानै मोनसे मोजां थासारि लाबोनो थाखाय सावरायनायखौ नुनो मोननाय जादों। मानगोनां MP जयन्त बसुमतारि बिथाङा खौरांनि गेजेरजों मा फोरमायखो फै जों मिन्थिना लानि। गिबियावनो टिपकाइ ओनसोलनि गासै रायजो राजाफोरनिसिम आंनि सिबिनाय आरो खुलुमनाय आं जासिग्रोदों जे दिनै नैबे सालझार, खांख्राइझार आरो सुखनझर, खांख्राइबारि आरो सुखनजरा बे गामि दरथामनि लामा आरो बिथांमोननि जि हान्था मेलानि जि जेंना बिनि बागै नैबे सालझार गामिनिफ्राय थांनाय सप्तासे सिगाङाव आंखौ लोगो हमदोंमोन आरो फोरमायबाय थादोंमोन जे बिथांमोननि गामियाव हाबनाय लामाया जोबोद मोनसे कानेक्सन गैयि बायदि जादों, दालांनि दरखार जादों होननानै, आरो गामियाव हाबनाय लामाफ्रा कानेक्सना जोबोद माने मोजां नंथारा होननानै। दा बेखायनो आं दिनै फैनानै नायफैदों, नंमारगौबो जे जा सालझार LP स्कुल दङ, बे LP स्कुलाव दिनै गोजान गोजाननिफ्राय फोरोंगिरिफ्रा फैयो। बे गामिसिम हाबफैनो LP स्कुलसिम फैनोनो हाया जायो। 2 किल'मिटार 2.5 किल'मिटार गोजानाव गारि दोननानै थाबायबोनांगौ जायो। दा बेयो जोबोद मोनसे साननो गोनां बाथ्रा जादों दिनैनि थारिखआवबो। दा बेखायनो आं नायदों जे टिपकाइ दैयाव मोनसे दालां होयोबा बे गामिसिम बराबर हाबफैनो हागोन। आरो जोंहा इन्जिनियार दङ PWDनि, लोगोसेयैनो जोंहा नैबे माबानि बदझरानि जोंहा ESC बिथांमोनबो दङ। दा जों फैनानै नायफैदों आरो बे जेंनाफोरखौ बोरै सुस्रांनो हायो आरो बेसेबां जेंनाया बेसेबां माने बेसे गिदिर बेसेबां जेंना बेफोरखौ एसे नायनानै मोनदांनो हादों जे बे बांद्राय गिदिर खामानि नङा। बेखौ जोङो निस्सय नैबे दरथाम गामिनि जि कानेक्सन, रड कानेक्सन आरो बियो, बे कानेक्सनखौ निस्सय थाबैनो मावफुंनो हागोन आं फोथायदों। गुन गोनां गोजौ सोलोंथाइ लानो गोसो जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे फोसावथाय। फरायसाफोरनो गुन गोनां गोजौ सोलोंथाइ होनायनि मोजां खाबु लानानै फैदों रुनिकाटानि UN एकाडेमिया। रुनिकाटानि UN एकाडेमियाव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो। चिरां जिल्लानि रुनिकाटायाव थानाय UN एकाडेमिया देग्लायनिफ्राय HS फार्स्ट इयारनि सोलोंथाइ होनायखौ जागायबाय। बे एकाडेमियाव आर्ट्स स्ट्रिमाव 11 थाखो एबा HS फार्स्ट इयारनि गोदानै मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। रोंगौथि गोनां फोरोंगिरिनि फोरोंथाइ होनाय आरो सोलोंथाइनि गासै गोनां खाबुफोर थानाय बे एकाडेमियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय आलादा आलादायै साखोन सिखोनै हस्टेलनि खाबु दं। गोसो गोनां फरायसाफोरा रुनिकाटानि UN एकाडेमियाव 11 थाखोनि थाखाय मुं थिसनोब्ला दानिफ्रायनो मुं थिसनलाइ बिलाइखौ लानानै मुं थिसननो हासिगोन आरो बे एकाडेमियाव मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला 9706177397 नङाब्ला 9101444619 मबाइल नम्बराव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन।